खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय स' दायो थास' बिसं खानो फैदों आरोना स' नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबानो जाबाय किसु सेराव हा मोनबायानो नै एसे फिसा फिसा मोजां मोजांथार नै बेयाव प्लेन आरोना नै फिसा फिसा थास' बिसङा बिराद दं बेयावहाय नै फिसा फिसानो मोजां मोजांथार थास' बिसंखौ ससे ससे हाना लानोसै आङो ओमफ्राय गोलावद्राय जागोन नालाय ओंखायनो बिदि हाना लानोसै आङो बांद्राय गिदिरबो नङा फिसाबो नङा जखा जखानि मोजां मोजां नाफामजों थास' बिसं आरो ओमफ्राय ना गोरान एसे होदेरगोन आरो बानलु गोरान देखायनाय दंमोन आरोना बेखौनो होबाय आङो नै थास'आ गेब्लेबाय आंना फान्थाव बिलाथि होनोसै आं दायो दै होना होनोसै आं दै गुदुं दंखायो बेखौनो थाब मोननायनि होना होनोसै आं थास'आव होनो नाफामखौ लाखाबाय आङो ना गोरान एसे दंमोन आरोना बेखौनो एसे एवफ्रामनानैहाय गथायै जानो होननानै बिदि दोनबाय आरो आं एवफ्रामनायाव नाफामानो ओंख्रिया मोनबाय नै आंना जानोसै दाना नाफाम ना गोरान थास' बिसं फान्थाव बिलाथिसो होबाय आरो आंना फान्थाव बिलाथि बाथोन देबाय ना गोरानजोंहाय थास' ओंख्रि जानोसै गोथाव मोनो थास' बिसंखौ बिराद गोथाव जायो थ' आं दायो जाखांनानैहाय नैयावहाय दसे ओरैनो थाबायग्लांफैबाय आरोना आं भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरो लोगोसे आं भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थ' बिदिब्ला भिडिअखौ आं दिनै बेयावनो दोनथ'नोसै